इनके सिने program पाइखाती ने इनके सिन ताबुके पाइलेखा ब्राउडी जेर नाम समारोलाई सिने जे दारा ब्राउमा बेलाके हमाय because असुक काम वन सुगै साया सुगिया नखुं सुगिया जागा तुगे फेमन बागै बेलाके तंथका ब्राउबै मालाये बेके ब्राउना बागै दे अनेक तंथलायका गे किसा कथलाय नंगा हाके ब्राउब फाये नब्राके माथुं जागा साग्रा 한자가 사자가 आगेराव मागेराव फाये रोजो फायरा 인트라를 파야키에 फाया न ता बुमुनिनखा 보드리까 ब्राइ माथुं जागा साग्रा 동터가플레 아람 공카플레 आराम जाखाना 동터가플레 अमन जे दाउनो फाय माने के ताबोथ बिस्केल नांगो फायटं पोसांग्रांति अबनो साना बागै नावना बासि फाय मानेसे पोसांग्रांति जातों होनाय तमा कावकासा नाय नंग बावना 한바이 इनके आमखे आने आनै इनके आने नों आके जे दारा ब्रक टीम फाय माने नों ब्राइके माथुं जाखा आमान खुसिंखा नावना अबाहेके आरो माथो आरो जौथक इनके मैदा रक थक मैदा थाव गोदै रक फायजा गोदै फायजा नावना पोसांग्रांति जानान बागै इनके ताव पोसांग्रांति अबायनि मासालाय सिनाय मासा सिनाय माइमिरो माइखाराबो ग्रै हिंक्लेबा अबायनि मासालाय सिनाय प्ले मासा सिनाय इनके हामबाय इनके yang abi khok sai kok sang na boy je makiro bo je dara bronti mer phai na breke maru zakha बेरो माया ताव मांखाप्ले न हजसा जौ बमते agiro mahiro phai ni so आगेरो आखे माया maya na taw mane breke maru zakha ज मांगे हाजो पातावो hamza lekhe na inke aw baine busu salai sine बायने साला जासना बिसो okay hambai jato hat khai